हाय लोगोफोर गुड मर्निं गामिनिफ्राय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय गिबियावनो मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय ओमफ्राय मागोनि जेरावबो थांनाय जायासै नालाय गामियावनो फैबाय बेनिखाय गामिनि एसे भिडिअ ब्लग बानायनो होनना बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय था जोबोर इन्टारेस्टिं जागोन आं दासो सिखारदों मोखां सुवाखै आं मोखां सुहैनोसै ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बे मोखां सुगौमानि नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम मोखाङा सुखांबाय ओमफ्राय एसे ओंखारलांनोसै मा नुयोथाय बाहेराव ओइ आगै सिखारनो जायाखै बिसोर दाबो सिखाराखैनोखा आगैमोना थांगासिनो गुसु ना थान्दा आदैया दुगैबायनो आदा दै फुदुं दे दुगैनो दै फुदुं दा भिडिअ बानायदों आं दिनै 1 तारिख ना आयं दिनै 1 तारिख दिनैसो दुगैनांगौ माने नै जोंहानि बाथौ बोराइ बाथौ बेयावनो जों बोर बियो इसोरनाव बे भिडिअनि गेजेरजों आंबो बोर बिबाय जाहाथे नोंथांमोननि जिउआबो बयनिबो जिउआ माने गोजोनै बारग'लाङो आरो बे बोसोरावबो बेयो गारि दादिया सालायो ओमफ्राय बै उनजा थांगासिनो उनखै थांगासिनो आरो ओमफ्राय बै उनखै माने आंनि थाखायनो मोनसे बुस्थुखौ माने दोनबाय थादों आरो बे बुस्थु दोनबाय थानाय बुस्थुआ मा नोंथांमोननो दिन्थिगोन आं बे बुस्थुआनो जाहैबाय माने आंखौनो नेबाय थादोंमोन आरोना आगैमोनाबो बे बुस्थुआनो जाहैबाय बै कमला फिथाइ नोंथांमोना नुदोंना नुवाखैथाय दायो जुदि पसिबल जायोबा आङो बेखौ माने गोदानै भिडिअ बानायनानै बेनि गेजेराव इनसार्ट खालामना होगोन आरो जुम बानायनानै कमला फिथाइ बे दावगालांनोसै मा नुयोथाय लोगोफोर बे भिडिअ आनकाट जागोन एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना बेखौ देंखि होनो नामाथाय मैया बेयावनो फिसा देदोंमोन आयु जोंहानि आरो फेमिलि मेम्बार सासे दंबावो र' बबेयाव दङथाय मैया बिथिंनो नुहुरनाय बायदि मोनदोंमोन आं आदै अमाखौ माथिं खादोलै ओइथिङाव अमा आनकाट भिडिअ दे गोजांदोबो उन्दुनानै थादों दैखर बेयावनो दुगैयो जोङो आदै भिडिअ बानायगासिनो दं मोसौ थानाय न' बोरमा नैया लोगोफोर हांसोफोरा दहाय बैयाव दुगैदोंमोन हाखराव जोंनिख्रुइबो आगोलाव दुगैबाय बिसोरसो माला गुड जब हांसोफोर बे लामाया माने आगोल बैसिममोन आरोना बेयो गुगा फैफै नै बिसिम जाबाय सिगाङाव दङ बैग्रि दंफां आगोल माने जाबाय आरो उन्दैयाव बिराद जाबाय दादा मोनबायना बियो मोजां मोनाखैलै मोजां
नोंथांमोन आरो मोनसे बुस्थु दिन्थिनो बावगारदों आरो इन्ट्रेन्सखौ दायो दिन्थिगोन आङो दा नै बे बागाननि बारिनि इन्ट्रेन्स बेयो गेटखौ खुलिबाय आं हाबलांसै र' हा बेयो मालै आलु गायदों नामा बेयो आलु दायो जुदि लोगोफोर पसिबोल जायोबाना आङो भिडिअनि जोबथायाव माने एसे सिनेमेटिक शट दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो ओमफ्राय नैबे मा गायदो आरो सामब्राम सामब्राम आयु आं नुफेराखैमोन दै सामब्रामनि ओमफ्राय इथिं बेबो आलु न' बिथिं थांग्रोनि जोंनि आयंआ माने बिराद मावथि आरो मावबाय थायो दादाया बादुला नामा ना दादा गाज्रि मोनबाय नामालै दादाया बिदि बुंनायखाय दादा माने जों दादा होनो आरो दादै जों सानजारि नालाय एडजास्ट खालामदो नोंथांमोना ओमफ्राय बेयो मा हाखर बेबो अके बिथिं ओरै गिदिंना थांनानै बेसर बारिखौ एसे नायनि लोगोफोर गामियाव फैना जोबोर गोजोननाय मोनो आरो गामिनि आबहावाया जोबोर मोजां सिखारनायनि उनावनो नोंथांमोना ब्रासखौ लानानै बै माबायाव बारियाव हाबबोनायनि उनाव हाथाय हुयै हुयै एसे नायदो आरो इन्जय खालामदो एकदम फुङावनो ब्रेना माने गोजोन मोनलायलाङो आरो आं भिडिअनि गेजेरजों बुंफुंजोबनो हायाखैबाबो नोंथांमोना बुजिखादो जानांगौ दादा मोनबाय बोग्रिया मोनबायथ' नै बेसर बारियाव सोर सिखोला बेसर बारि बारा गिदिर नङा दादाया दुगैबाय नामालै दुगैयाखै न' दे दुगैगोन दे आदाया दै फुदुंगासिनो गेजेराव आलि गैया नामा लामा थांनो हानाय ओइ बेनो ना थांनो हायो लागै एसे थाबायना फैनि र' भितरावलागै लोगोफोर भिडिअखौ दासिमबो लाइक खालामाखैबा लाइक खालाम दै सिजोमना दङ नामा बापरे दै सिजोमना दङ वाव लोगोफोर भिडिअ गोलाव जाबाय 7 मिनिट जालायलांबाय आंनि भिडिअआ बिदि गोलाव जाफेरामोन दिनै आनकाट बानायबाय नालाय गोलाव जाबाय आरो लोगोफोर भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब गासैखौबो खालामना होदो थेंक्स फर वाचिं लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअआव थेंक इउ दाना नोंथांमोना सिनेमेटिक शटखौ एसे इन्जय खालामदो बाय बाय